चिरां जिल्ला ट्राइबेल इउथ लीगनि दैदेनगिरि बेहाय चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघनि हिसाबै गथ'फोरजों लोगोसे गासै बिटिआर हालाम ट्राइबेल इउथ लीगनि सावरायगासिनो कनभेनसन लादों फोरमायगोन। जोङो दिनै माने चिरां जिल्ला ट्राइबेल इउथ लीग हिसाबै जोंहा पेरेन्ट बडिजों रायज्लायनानै माने बे दिनैनि हाबाफारिखौ लानाय जादों। जोंहा बेयाव माने गोबां माखासे थांखि जेरै जोंहा इउथ हिसाबै लाइमोन हिसाबै जों गोबाङानो साख्रि बाख्रिनि बिथिङावनो होन हा हुनि मोनथायनि बिथिङावनो होन आरो जोंहा जेन'बा पलिटिकेल रिजार्भेशननि बिथिङावनो होन गोबांथा माने ट्राइबेल हिसाबै जोंनि मोनथायफोरखौ जोंहा मिथिनानै लानो गोनां दं। दा बेखौ नोजोर बोनानै जाहाथे जोङो जोंनि खाथि खाला थानाय माखासे फरायसाफोरखौबो जयैनो लिंथुमनानै आरो लोगोसे जोंनि दानि जेनाखि बिटिसिनि जेसेबांनाखि लाइमोनफोर दं बिथांमोननिसिम जाहाथे जोङो मोजां मोनसे मेसेज होनो हायो। जोंनि मोनथायफोरखौ लानानै जों इयुन जेनेरेसना जाहाथे एलार्ट जानानै थानो हायो, सांग्राङै जाहाथे खामानि मावलांनो हायो, बेखौ नोजोर बोनानै दिनैनि बे हाबाफारिखौ जों लिंथुमनाय जादों। आरो दा बेयाव बिसेसके जोङो जोंनि चिरां जिल्ला अल आसाम ट्राइबेल संघ आफादनि बा कमिटिनि जायनाखि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों गोसो गोरबोनिफ्राय इउथ लीगनि जानानै जों रोजा रोजा साबायखर बावदों। माने बे जोंजों जेनाखि जोंनि हाबाफारि बेयाव मदद होनायनि थाखाय आरो बिथांमोनहा जोंखौ फोरोंलांनायनि दैदेनलांनायनि जेनाखि बिथांमोनहा जोंखौ बुजायनाय बेफोरखौ जोङो मोनदांमोननानै माने बिथांमोननि बेफोरबायदि मावनाय हाबाफारियाव जों बिथांमोनखौ मदद होदों आरो जों साबायखर बावदों। ओमफ्राय ओरैनो जोङो फैबाय थानाय समाव जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो कलेजफोराव हाबनानै स्कुलफोराव हाबनानै जोंनि बर' फरायसाफोरा जेनाखि जों ट्राइबेल हिसाबै स्कलारशिपनि मोन्थाय आरो जोंहा गुबुन गुबुन बिथिङाव साख्रि बाख्रिनि मोन्थाय बेफोर मोनफ्रोमबो बिथिङाव जोङो एवारनेस होलांबाय थानायनि जों थांखि लादों। आरो लोगोसे जोङो बेजों लोगोसे जों गोग्गो समाज दानायनि बिथिङाव ओमफ्राय जोङो जेनेबा गोग्गो आखल आखु दानाय जों न'खरफोरखौ माबायदि मोजाङै दैदेनलांनांगौ बेफोर मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो सोलोंथाइनि बिथिङाव माने जोङो एवारनेस होलांबाय थानो थाखाय जोङो चिरां जिल्ला ट्राइबेल इउथ लीगआ माने थांखि लानाय जादों।